खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौ बरायबाय। दिनै जों मोनसे ब्लग भिडिअ बानायदों। बे ब्लग भिडिअआनो जाहैबाय मानसि गालदेबजों लकेल दाउ। नोंथांमोना मोनजाफेरबाय जानांगौ, गोबानो मोनजायाखैबो जानांगौ। जाय बिथांमोना टाउनाव थायो बिथांमोना मोनजाया जानांगौ, आरो जाय बिथांमोना गामियाव थायो बिथांमोना मोनजायो जानांगौ। मानसि गालदेब गोबां गोथाव जायो। अमा बेदरजों जाजायो, नाजों जाजायो, गाव गोजा जाजायो, दाउ बेदरजों जाजायो, मैसो बेदरजों जाजायो आरोना, गासैबो बेदरजों जाजायो। जोबोर गोथाव जायो। अब्ला नोंथांमोना नायबाय थादो माबायदि बियो। लोगोफोर, दायो आङो नैबे मानसि गालदेबखौ सायनोसै। नोंथाङा नुबाय नुवाखै बे मानसि गालदेबखौ? नुदों नुवाखै खनसे मोजाङै नायना ला। नै बेना हाग्रायावसो थायो बांसिन, बेखौ गामियाव मोननो नागिरा। सोरनिबा गामियाव मोनोबो जानांगौ, नाथाय बेखौ जों गामियाव मोना। बेखौ जों हाग्रानिफ्रायसो लाबोनांगौ, आरो बेखौ माखासे मैगं फानग्राफोरा हाग्रायाव खाना लायो ओमफ्राय फानफैयो। बे बांसिन बालाबारियाव रज'यो, बालाबारि दैलामफोराव रज'यो। नायना लाबानो जाबाय। नै सोर मोनजाफेरखो खोन्थाहरबानो जाबाय, आरो जायफोरा मोनजाफेराखै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि गेजेराव। अब्ला आं दा बेखौ सायनोसै। नायनायबानो जाबाय माबायदि सायो। बेखौ ओरै लाबायनानै बायदि दोनबाय। बेबायदिनो सायबाय थानांगोन। नोंथांमोना मालाबा जाना नायबानो जाबाय। अमा बेदरजों जाजायो, नाजों जाजायो, दाउजों जाजायो, आरो गाव गोजा मिरामिसबो जाजायो। गोथाव जायो आरोना, बुहुद गोथाव जायो, गोबां गोथाव जायो। अब्ला आं सायबाय थानि, नोंथांमोना दा संनायाव नायबानो जाबाय। लोगोफोर, नै आलुबो होफाबायहाय। आलु होबाथाय एसे गोथावसिन जायो। आलुजों मानसि गालदेब ओमफ्राय दाउ बेदर संगोन दा। नैबे सारायखौ नै जानखाबाय। सारायाव नै दासो दै रानहांदों। ओमफ्राय बेखौ होसिगोन बेहाय दा थाव होनानै, सामब्राम होनानै, नैबे सामब्राम बानलु। दा जों सामब्राम होबाय। संख्रि होबाय। हालदै होबाय, हालदै। दसे थाना नायनोसै आरो बेखौ। दा नै जों दै होबाय। दै होनायखिनिखौ लानो मोनासै, एसे खामानि मावबाय थानानै आथुर जानायखाय। ओमफ्राय दा दै बेयो गोदौबाथाय नैबे बेदरखौ होसिगोन आरोना, नैबे बेदरखौ। जोंना मानसि गालदेब ओंख्रिया गोदौबाय। दा बेखौ जोङो सानोसै। आलुआबो गेब्लेखाबाय। अरखौ एसे फिसा होनानै जों साबाय थानोसै दा। माइद साय नायबानो जाबाय, जायफोरा रोङा। नैबे बेसादा गेब्लेनांगोन ना, आलुआ। बेखायनो बेखौ सानाय जाबाय सागंजों। दा जों अरखौ एसे गेदेर खालामनानै बेहाय जोङो दाउखौ होनोसै। दाउ एबार जों दाउखौ होबाय। नै दाउआबो खमथार। ओरैनो माबानायनि आरोना, गोथाव जानायनिल' होदों जों दाउखौ, लकेल दाउ ना। नायबानो जाबाय। नै दा जों खोबना होनोसै। लोगोफोर, मोनबाय। दा खांनोसै।
ओमफ्राय जानानै देखायनोसै नै दुन्दियाबो होनाय नाङा आरोना बेहाय दुन्दिया होनांगौनि गोनांथि गैया दंबाथाय होबानो जाबाय जोंनाव दा गैया बेनिखायनो जों होथ'ला दुन्दिया होलायनाङा बे माने गोथाव जाखायो नै लोगोफोर रेडि जाबाय आं दा बेखौ जानोसै नै दाउआ मोनसेल' आहा खुदै गजोब्बाय आंनिया अब्ला आं जानोसै लोगोफोर संख्रिया एसे खम जादों संख्रिखौ दा लगायना जानो हागोन ओमफ्राय नोंथांमोना मालाबा जाबानो जाबाय बेसेबा गोथाव जाखायो नै आरो जाय जाय बिथांमोना मोनजाफेरबाय खोन्थाहरबानो जाबाय आरो जाय जाय बिथांमोना मोनजाफेराखै जाबानो जाबाय नुनानै गोथाव नुखायो आरो मोनजाबाथाय ओरैबायदि गोथाव मोनगोन नोंथांमोना जाय जाय बिथांमोना मोनजाफेराखै जादो थाबनो आरो मोनाबाथाय हाजो खाथिफोराव मोनो ओमफ्राय आं दा जानोसै आरोना नोंथांमोना खुदै गनोबो हागौ दा बेखायनो आं बेखिनिखौल' देखायनाय जाबाय अब्ला लोगोफोर जाय जाय बिथांमोना गोदानै फैदों बे चेनेलाव साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बे सेकेन्ड चेनेलावबो आं गोबां बेबायदिनो भिडिअ लाबोगोन ब्लग भिडिअ लाबोगोन बायदिसिना भिडिअ लाबोगोन आरो ओमफ्राय होमब्ला बाय बाय जानोसै आङो